kini to ikramata ni wing YTF ni hilchibroi songsamani sal teo sal ni bisingtwi chung kini palailai tongo saratirfra gonangino sini sikla fanno punogoi tini chung o musum rally ni bisingtwi chini raijoni bebak hamia wan sungmung haikla dopani bagai je hamia wan sungmung aborno chung o musum rally ni bisingtwi obono bartarna ni muchungo chung dopani bagai andragun rafano yokna ni lamana tubna ni bagino chung andragun rafano musunni chati bai bini pohor bai jemon chung kinaro musum rally khayei andragun rawa pohor bai ke chung andragun na mechen ma haino dopani bebak osubo shokti haikaba dopani samungo kebang nai abo haiwan sunai rongo chung obono message ro muchungo dopani ka hamni bagai wan sokdi dopani hamiani bagai jodi wan suka angke chini siklaro tini filchibui asaimani salo oba haikena sumai tangjak buskanga chung dopano phiokna ni bagai oba haikena chung andragun rafano gobangma chini buskanga pohor phainai samung thaitaniyo chung of fan manai gini chini bisas tei kaisangka teibo chini পার্শ্ববর্তী রাষ্ট্র বাংলাদেশও যে কিছু ইলিগেল অ্যাক্টিভিটিস রকমই দङ নামানি बिसिंथि जोंहाबोनो बा प्रटेस्ट खायनो नि बागै बा प्रटेस्ट चिनि मुसुन रेली नि बिसिंथि फुनुंगा नि बागै अबो चिनि तिनि न मुसुन रेली नि जों वानसगै नावै मान नर अन बागै जों टेबो थांनो जों फाइदि दफानि अ हामिया जरावो दफानि अ मनाकनि दंमानि सालनो जों महायकेनो याक बा याक थानसा खाबाक्सा ककाइसा तै nahar mung kaisa bai जों दफानो फियंनानि लामाव हिमलाय नुनिनो तिनियाव मुसुम रेलिनि बिसिंथि हास्टेनि जत दफानि बरंनो ककजारनानि मुसुम हामबाय गोबांमा बरंनो बदल बदल अन्य पार्टी रौ खाने दङ हायपेनो बरक ताबो मने खाजि YTF रक तंनाय रंनो बान्दि उइटनो महाय तंने पद्रप कक सिस्टेम तंमनो तामरक तिनि सालक सागलाnya मुसुम जों बान्दि यागमां न आसक बसरंनि फायका बान्दि यागमानि यगनानि बागैनो जों एकता बद्द नांगो थानसा नांगो आबनि बागै बान्दि जागै तंग हुनि सिति तैनो जदि न बान्दि जागै तंग हुनि सिमि जदि जों कक सिचावै तंग हुनके जों बान्दि जागमानि यगनानि बागै बपुरो सामुं तांनाय हायनि बागै आं बारबार साव बान्दि जागमानि यागनि यगनानि बागैनो बुबाग्रानो जों बुसकाङो तैयै जत चिनि दफानि सिक्ला बुरा चाक्रा जतनो जों खाबाक्सा खा थामचा याप्रि बाक्सा के थामचां लायै चबाव याप्रि लायजा अ चबाव बरंनो बो कोइनाय नरबो याप्रि दिदि नरबो चबाव फान मानजुदि खरां मानजुदि नै अबनो बं थानिबा ककचारमुं ते बरंनो खा कुफुरबाय हामजांमा बायखे लामसंना बागै जों सब समयनो सालबुनबुरनो जों तियार दङ फायदि जों नरनो लामसंनाय खा कुफुरबाय हामजांमा बायखे नरब चिनि दफा यगनानि चबाव दादि दादिके याप्रि बारबाय जदि जतनो हामबाय